खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। सेथि खौराङाव, बे समाव गुबुन पार्टिनिफ्राय फैनानै दायनिगिरि मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ खोनानाय मोनबाय थायो एबा नुनो मोनबाय थायो। थि बेबादिनो इउपिपिएल दोलोनि थाखाय मोजां खौरां होननानै बुंनांगोन। फिन आरोबाव बिपिएफ दोलोनिफ्राय सासे गोख्रों मावथि अजय बसुमतारीया इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों, जेराव बिथाङा मैया बिटिआर नि मावफुं सोद्रोमा निलुत सरगयारीनि न'आवनो फैनानै बिपिएफ दोलोखौ अरायसमनि थाखाय नागारना इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैयो। बिथाङा नैथि खौराङाव दङ। मौसुमि बोथोर सफैनाय लोगो लोगो आसामजों लोगोसेनो बिटिआरनि माखासे जिल्लाफोराव गोबां बिबांनि अखाया हागासिनो आरो बेजों लोगोसेनो आसामनि गोबां जिल्लाफोरावबो दैबाना जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। आरो बिनि अनगायैबो सा-सानजा भारतनि सिक्किम, मणिपुर, मेघालय बायदि रायजोआवबो अखानि गोहोमआ गोबां ओनसोलाव दैबानानि गोहोम खोख्लैदों। आरो दै बानानि थाखाय गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय आलाय-सिलाय जानांदों। न'-बां खुरखालांदों। आबाद फोथारफोराबो खहा जानांनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव भारतारि बोथोर बिफानआ आसामजों लोगोसेनो बिटिआरनि माखासे जिल्लाफोराव 1 जुलाइनिफ्राय 5 जुलाइसिम गोबां बिबांनि रोजा रोजा अखा हागोन होननानै एलार्ट फोसावदों। बेनि गेजेराव बिटिआरनि सिङाव थानाय कक्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, दरं, उदालगुरियाव 1 जुलाइनिफ्राय 5 जुलाइसिम रोजा रोजा अखा हागोननि येल्ल' एलार्ट फोसावनानै होदों भारतारि बोथोर बिगियान बिफानआ। थामथि खौराङाव दङ। बरिकादुङा अरचिटलाव पाग्ला दिया दैमानि हा खुरखानायखौ नायदिंहैदों मन्त्रि उरखावग्रा बिथाङा। मख'नो गोनांदि, पाग्ला दिया दैमानि रुगुङाव रायजो जाबोनाय बागानपारा बियाबनि बरिकादुङा अरचिटला ओनसोलाव बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव पाग्ला दिया दैमानि दैजों गोबां गिसिखानाय जाथाया जाबोबाय थाबोदों। दा गोबांनि गायग्रा बारि बागान दैमानि दै सौखावनायजों लोगोसे हा गिसिखानायजों सिलिंखार जागासिनो दं। बेखौ हमथानायनि राहा, माखासे सान सिगांनिफ्रायनो खोलानिफ्राय लानानै साहा 13 किल'मिटार माथावरि होना बस्ता जाबनाय हाबाफारि सोलिबोनायनि उनाव आद्रा थाबावनाय जायगा बरिकादुङा अरचिटलखौ दै बानानि सौखावनायजों हा गिसिखानायखौ सिलिंखार जानाय थासारि नायदिंहैदों। लोगोसेनो गामिनि सुबुंफोरजों सुखु-दुखुखौ खौरां लानानै थाबैनो राहा लानो थाखै खोथा होलाङो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ। मोनसे दुखुनांथाव जाथाय गारिनि जाब्रबथायाव अबथिरायै जिउ गोमाबाय जाखांफुनाय देंखोगिरि आलारि बसुमतारीनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होबाय मैया, जेराव बिदाय होनाय समाव नखरनि गासैबो सोद्रोमा आरो गामिनि रायजो राजाफोरा आरो ओनसोलनि सुबुंफोरा हांमा सुरनानै बिदाय होदों। नखर संसार जाफुबाय थानाय समावनो आलारि बसुमतारीया अबथिरायै आंगो फिसायखौ गारनानै थांबाय, जेराव बिदायनि समाव फिसाय फलिन्द्र बसुमतारीया गाबै गाबै बिदाय हरदों। मख'नो गोनां दि आलारि बसुमतारीया देंखोनि गेजेरजों ओनसोलाव बयजोंबो मिथिसारजानाय सासे आइजोमोन। बेनि अनगायैबो मोनसे समाव सनितपुर जिल्लानि गोख्रों एबसुनि मावथिमोन आरो बारग' हारिमु बिबानाव खामानि मावोमोन। बिथाङा मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय एराली लगा गामिनि फलिन्द्र बसुमतारीजों थांनाय माखासे बोसोरनि सिगांनो जुलि जादोंमोन। आलारि बसुमतारीया नाथाय दुखुनांथावै हरखाबै अबथिरायै जिउ गोमाबाय। जाखांफुनाय देंखोगिरि आलारि बसुमतारीया आरो संसारनि नेम खान्थि बादि मैया गामिनि रायजो राजाफोरा गोथां आर'नाइजों जोबथा बिदाय होबाय आलारि बसुमतारीखौ।
थाद'नाय गैयाजासे नैथि बोसोरनि थाखाय क'क्राझाराव जागोन दुरान्ड काप फुटबलनि ग्रुप मेचआ फैगोन 27 जुलाइनिफ्रायनो जागोन। 103 बोसोरनि जारिमिनारि बे टुर्नामेन्टआ मैया बिनि गेलेनायनि फारिलाइखौ फोसावना होयो। कलकातानि इस्टार्न कामान्डु हेड क्वार्टारआ आसामनि क'क्राझारजों लोगोसे शिलं आरो जामशेदपुरावबो जागोन। ग्रुप लीग मेचआ मोनसे जागोन। बेयाव ग्रुप लीग मेचआ थांनाय बोसोरनि बेबादिनो बे बोसोरावबो गुबुन हादरनि दोलोनि लाबोनाय थिरांथा लादों। गेलेनाय बादायलायनाय गासै 40टा मेच राउन्ड रबिन लीग न'आव खुंनाय जागोन। क'क्राझार शिलंआव लाबोनाय जागोन। दुरान्ड कापनि ट्रफिखौ मैया बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा आर्मिनि अफिसारफोरखौ लोगो हमदोंमोन। दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। बेबायदिनो गोदान निउस आपडेट सानफ्रोमबो मोनबाय थानो हागोन।